बड'लेण्ड स्टार एकाडेमिया थांनाय 9 आगस्ट 2024 मायथाइयाव कलकातानि आरजी कर मेडिकल कलेज एंड हस्पिटालावहाय जोबोद दुखुनांथावै सासे सेकेंड इयाराव ट्रेनिं लाबाय थानाय सासे डक्टर आइजो ममिता देबनाथआ जोबोद अयथासारै गाज्रि भाबै रेप खालामजानानै बुथारजादोंमोन आरो बे रेप खालामनानै बुथारनायनि जे दायनिगिरि बेखौ पुलिसा कास्टडियाव लानानै थांदों। सासे दायनिगिरिखौ बिथांनि मुङानो जाहैबाय सन्जय रायनि जेखिनाखि बेकग्राउन्ड बिथांखौ माखासे सर्सेसनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जे बिथाङा सासे हिन्जावफोरनि सायाव सासे अयथासार खालामग्रा सासे सुबुं, इनहिउमेन ट्रिटमेन्ट खालामग्रा सासे सुबुं आरो बिथाङा दासिमहालागै 4 आइजोखौ हाबा खालामबाय होननानै जों मिथिनो मोनदों। बेनि गेजेरावहाय 3आ फिसायनि अयथासारनि थाखायनो गावनि फिसायखौ गारनानै 3बो थांबाय अयथासार खालामनायनि थाखायनो आरो 4थि जे हाबा खालामनाय हिन्जाव बेबो केन्सार जानानै थैनानै थांबाय। दा जों माखासे सर्सनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बेबायदि सासे दुथां मानसिखौ बेबायदि सासे दुथां मानसिया जे जोंनि सासे इसोरजों समान सासे डक्टरखौ बुथारबाय, बियो जोंनि भारतारि सुबुंफोरनि थाखाय जोबोद अयनाय जादों। भारतारि सुबुंनि थाखाय नङा, बुहुमनि हिन्जाव माहारिनि सायाव बियो अयनाय खालामनाय जादों, अयथासार खालामनाय जादों। बिनि थाखाय जों दिनै बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि गासै बेवहाय फरायसा फोरोंगिरि बेखौ सामलायग्रा बयबो ज' लोगो लानानै जोङो थांनाय 9 आगस्टआव जेनाखि जाथावथारै जे अयथासार जाथाय जालांबाय बिनि एगेन्स्टआव बिनि बेरेखायै हेंथायै जोङो प्रटेस्ट खालामनो थाखाय दिनै केन्डेल लाइटिं माने ममबाति सावनानै दिनै मोनाबिलि समाव जोङो बिनि हेंथा बा प्रटेस्ट खालामनायखौ जों दिन्थिदों आरो जोङो इयुनावबो जों दिन्थिलांगोन। सोरबा जुदि जोंनि भारतारि आइजोनि सायाव सोरबा जुदि मानसिया व्यक्तिया जुदि अयथासार खालामोब्ला जों खुनुबो सासे भारतारि जानानै माब्लाबाबो जोङो बे अयथासार खालामग्रा सुबुंफोरनिफ्राय जोङो एरायनानै थानाय नङा। बिथांमोननि एगेन्स्टआव गाज्रि अयथासार खालामग्रा सुबुंफोरनि एगेन्स्टआव हेंथायै जों जेब्लाबो गसंथागोन। जों फरायसा जानानै, जों फोरोंगिरि जानानै, जों भारतारि सुबुं जानानै, मानोना जों मिथिगौ भारतआ गंसे जौगानाय हादर, जेराव भारतआ बुहुमनि गेजेरावनो 5थि इक'नमिक पजिशनाव दङ आरो फैबाय थानाय समाव थाबैनो बुहुमनि गेजेरावनो भारतआ साइन्स एन्ड टेक्न'लजि, आबाद बिथिं, गेलेमु बिथिं, गासै बिथिङावनो दिनै सानफा एफा जौगागासिनो दङ। दिनै बेबायदि जौगानाय थासारियावबो जुदि जों भारतआव सासे डक्टर, जाय आइजोआ गावनि हादरनि मानसिखौ, हादरनि सुबुंखौ सिबिनो ओंखारबोनाय, सेबा खालामनो ओंखारबोनाय सासे मानसिखौ बेबायदि सोरबा सासे सानै दुथाङा जुदि बुथारनो हायोबा आरो बेबो रेप खालामलायबावनाय, दा बेबायदि खालामनो हायोब्ला जोंनि ल' एन्ड अर्डारा बहा थांखो? जोंनि ल' एन्ड अर्डारखौ जोङो गोख्रों खालामनांगोन। जोंनि कनस्टिटिउसनाव जेबायदि लिरनाय दङ, आयेनाव जेबायदि होनाय दङ, बे आयेनखौ जोंनि बिफानाव थानाय बिबानगिरिफोरा मोजाङैनो मावफुंनो नांगोन। नङाब्ला दिनै सासे आइजोखौ खालामगोन, गाबोन आरो गुबुनखौ खालामै बे बाथ्रा गैया। दिनै सोरनिबा बिनानावखौ, सोरनिबा बिब'खौ खालामगोन, गाबोन आंनि बिब', आंनि फंबाय, आंनि सोमोन्दोआव जानाय जायफोर आइजोफोर बेखौ जे खालामनाय नङा, बेखौ जों माब्लाबा बुंनो हाया। दा बेनिखायनो जों बिनि हेंथायै जेब्लाबो गसंथानो नांगोन आरो बेनि थाखाय जों साफ्रोमबो सुबुं माहारियानो, भारतारि सुबुं हारियानो बिनि थाखाय जोङो साफा साफा बिबान लानांगोन। सोरनिबा सायावल' जोङो बिबान नायबा जानाय नङा, बबेबा आफाद, बबेबा सरकार, बबेबा पुलिस बिफानावल' बेखौ हगारबा जानाय नङा। साफ्रोमबो नोगोरारियानो, साफ्रोमबो सुबुङानो बे इनाय मावनायनि सायाव जों गसंथानो नांगोन। दा बेखिनिखौनो आङो बुंनानै दिनैनि बे दुखुनि सानाव जे जोंनि फरायसालिया जे केन्डेल लाइटिं खालामनानै दुखु प्रकास खालामनाय, हेंथा जे खालामनाय, बेनि गेजेरजों जोङो दिन्थिबाय आरो जोङो गोनांथि जायोबा आरो दिन्थिबाय थाबावगोन जेब्लासिम न्याय मोना,
जेब्लासिम ममिता देबनारा न्याय मोना बुगिगिरिया जेब्लासिम भिक्टाइमा जेब्लासिम न्याय मोना जास्टिस मोना अब्लासिम जोङो बिनि हेंथायै जुजिगोन जुजिलांबाय थागोन आरो थाबाय थागोन। थेंक इउ।